आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङा ना। मा होनदों हा? जिरायगोनब्रा, मानो जिराया? जों गासिखौबो रन्जन दैमारियाबो गगोन, नायबाय थाल' नोंसोर। टाइम थारिख आं होनो हायालै, जायखिजाया रायलायबाय। আপোনালোকে খুজিলে মই দিম। ओइ, খোজা নাই, কেতিয়া খুজিছে? गोबां सोंनाय, गोबां सोंथि सोंदों आरो सारा गोबां खोथा फोरमायदों। भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन। आरो आं निजोम निजोमा निजोम हराव मा खालामदों आरो भिडिअखौ गाबोन आपलड खालामगोन नोंथांमोननि गेजेराव। आगोलनिफ्रायनो सिन्था खालामबोबाय थानाय मिनि सेक्रेटारियेट, एबार मिनि सेक्रेटारियेट जाखांनायनि उनाव अदालगुरि जिल्ला बा तामुलपुर बा बाक्सानि मानसिफ्रा क'क्राझाराव थांनानै एफाग्राब माने खस्थ' खालामनांनि खुनु प्रयजन गैला। 18 मास बा 2 बोसोर आरो नेबावनांगोन। बेनि उनाव गासिबो क'क्राझाराव जे खामानिखौ मावोमोन, एखे उदालगुरियावनो मावनो हासिगोन। बेयो जोंनि थाखाय मोजां दिन होननानै जोङो बुंनो हायो दिनैनि दिनखौ। आरो बेजों लोगोसे अदालगुरि टाउनाव मोनसे रेलवे क्रसिं दंमोन, बेखौ दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा फाउन्डेसन खालामबाय। बेबो बिराद मोजां खामानि जाबाय। बहुद बोसोरनिफ्राय नागिरबोबाय थादोंमोन, हायाखैमोन। जेखि जाया लाखि जोङो जोंनि सरखारनि दिनाव बे खामानिखौ जोङो मावनानै होनो हाबाय। गासिबो खामानियाव जागोन नामा सार, गासिबो खामानिया? मा खामानि? जिखिनि बेयाव जाबाय थायोमोन, गासिबो जाजोबगोन ना मिनि सेक्रेटारियाव? मिनि सेक्रेटारियेट मानि एखे नामासो मिनि, खिन्थु फुल फ्लेजेड गासिबो एखे फेसिलिटि। एमप्लयिया एमप्लयिनि नियम दङ, थिसननाया मारै थिसननांगौ, बे सिस्टेमाव थिसनगोन। दे, जेबो नङा। साख्रिखौ बोरै मोनो, बे नियमजोंनो मोनगोन। इन्टारभिउ होगोन, ग्रेड 3, ग्रेड 4, बेफोरथ' बिटिसिनि आन्दारावनो जाखायो नालाय, बियो समस्या जाया। जोङो इन्टारभिउ होनानै सोगोन, बास मोनगोन। 2 लाखआ जोङो दाखालि 10 फेब्रुवारियाव जोङो आराम्भ' खालामबाय। फेब्रुवारि मासनि, फेब्रुवारिनि गेजेरावनो फोजोबनांगौ, इलेकसननि आगोल आगोल। माबायाबो आरो डिक्लेयार खालामदोंमोन सार। सिएम साराबो डिक्लेयार खालामदों, बेखौ जोङो इलेकसननि उनाव खालामहैसै। बे जि आसाम बिटिसि आयेनाखौ जिरायनाय जागोन ना जाया? बिटिसि आयेनाखौ जिरायनाय जागोन ना एसेम्बलि? आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङा ना। मा होनदों हा? जिरायगोनब्रा, मानो जिराया जानो? मिनि सेक्रेटारि जाबाय, बेहाय जों मानो जिराया जानांगौ जागोन? जिरायगोन, एसेम्ब्लि खुंगोन एखे। सार, नोंथाङा मोनसे बुस्थुखौ जि फासिनि अर्डारमोन, नोंथाङा दिनै लाबोफिननो हाबाय एक्स-एनडिएफखौ। गासिखौबो रन्जन दैमारियाबो गगोन, नायबाय थाल' नोंसोर। माला गगोन सार? टाइम थारिख आं होनो हायालै, जायखिजाया रायलायबाय। सार, नाथाय जेरै नोंथाङा बुंदों, बेबायदि मावफुंना देखायबाय थादों सार, थिग बेबायदि आखा खालामदों नामा सार मावफुंथारगोन? आरो नोंसोर मा सानदों, बिनि डाबल गुन मावगोन आङो, नायबाय था। এতিয়া ইলেকশ্যন হ'ব না নাই, এইটো ঘোষণাই কৰা নাই। কি নিৰ্বাচন, কি এলায়েন্স, কি চিট, এইবিলাক কিয় সোধে? এইবিলাক কি? তথাপি মানে কি? কি কওঁ, 10 তাৰিখত মই যে অপেনিং কৰি দিলো, কেতিয়া ঘোষণা কৰিব? আপোনালোকে খুজিলে মই দিম। এই, খোজা নাই, কেতিয়া খুজিছে? দে, আজি খুজিছে, হ'ব, কিবা একটা হ'ব দে, হ'ব।